taman damaसिनि अमा नागिरदों आरो ना खिन्थु गामियाव दंखायो आरो ना थारमाने एसे इन्जय दमासिनि नालाय एकदमबारे बुरिया आरो ना दा नायगासिनो दं दा बिथाङा बे लाजिनाय मोनदों आरो ना थारमाने ओरैजों दंजोबो आरो ना एकदम मा खालामनो आरो ना एकदम अमाया ओमफ्राय 30 केजिखा 30 केजि मानैजों 80 जागोन नांगौ आरो ना लोगोफोर दा जों थांगासिनो आरो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना बुन्दिसो लानजा गैया होन ओमफ्राय मामानो बुन्दिसो लानजाय गैयानो थारमाने मा होनबावनो आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना भिडिअखौ देखायलांबाय थागोन आरो आं अमा नागिरदों आरो ना दमासिनि लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो लाबाय आरो ना 20,000नि आरो ना 20,000नि आरो ना लोगोफोर अमाया नै लोगोफोर नै 20,000नि अमा नोलै मा बुंबावनो आरो दमासिनि उफाय गैया आरो ना गिटारनि अमायानो एकदम नै नायनायावसो फिसा नुगोन खिन्थु दै मबाइलाव खिन्थु एसे फिसा नुगोन आरो ना खिन्थु मोगथाङाव गिटारनि 8 केजि खमायो आबौ टिउसन सबखौ बरायना थाबाय आरो ना दिनै 15 थारिख आरो ना दिनै दमासि आरो ना मागो दमासि आरो दिनै गामियाव दिनै पार्टि जानायनि दिन जाबाय आरो ना थारमाने लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना देखायलांबाय थागोन आरो ना आङो दा जों थांगासिनो दं थारमाने अमा दिनै बुथारनायदों आरो ना अमा बुथारनायाव लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थागोन आरो ना जेनेबा नोङो मोजां ना हेपि दिवाली नैबे जा अमा होलांगासिनो दं ना बिथांमोना हाबानि ना दमासिनिथाय आं बारा मोजां मिथिया आरो ना दमासिनि जागोन आरो थारमाने इयो नै लोगोफोरा नायलांबाय थार ना भिडिअखौ दं मानै आरो ना मानै खिन्थु नायनायाव फिसा नुगोन दे खिन्थु मबाइलफोराव जा गिदिरखा आरो ना गिदिरखालै बेजों गिदिरखा आरो अमा जानाय सायाव आरो दमासिनि सायावथ' जोङो दा अमा होदों आरो जायो अमाखौ जोङो दा बिदिनो गोदोनो बिमा बिफा आबै आबौ फालिलांखानाय नालाय दा जोंथ' बिखौ नेवसिनो हाया आरो बोसोर गोदान बे दमासि मागो दमासियाव बयनिसिमबो दा होगासिनो दं आरो ना बिथाङा नै मेंबाय आरो अमायाथ' एथ' आरो मेंबाय मा होनो सानो जेनेबा नों मा होनो सानो दमासिनि बयखौबो गोजोननाय आरो हामलायनाय जासिहरबाय लोगोसे नै जोंना दिनै फिसासा ओरैनो पिकनिक दङ माने अमा जागोन आरो बोसोरै माने जाखायो नालाय दा बिनिखायनो गथे रायजोआनो जोंना मिलि जुलि माने अनलायनानै बोसोरै जायो नालाय दा दिनैबो बेबादि जानो नागिरदों आरो दा बयखौबो अननाय सिबिनाय जासिहरबाय दै गाइस होदो खेला खनसे थाखादों आरो खनसेबाव होथाबो आरो खनसेबाव जाबाय गुड खदालनि शट मालायफ्रा रुवानजि एबा खदालनि शट मासे लालायबाय आरो ना लोगोफोर मानै आरो ना लोगोफोर होर साला दमासिनि अमा सोर लोगोफोर नै मासेयाव आरोबाव ना जोंहा दिनै दमासिनि अमा गोदान आरो ना जानाय नायलांबाय थाबाय जाबाय ना दमासिनि आरो ना हेपि दमासि आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबाय जाबाय गोदागासिनो दं आरो ना अमाफोरखौ आरो नै हेपि दमासि ओमफ्राय जोंहानि नै
नाङा हिरिम्बापुर आंनि नामानो ओंखाराखै नामाब्रा खोनायानो माथो हिरिम्बाना जाबाय आरोना लोगोफोर बयबो जाखांजोबो नालाय गामियाव गामि हेपि दमासि जादों नालाय बयनावबो गामि पार्टि जानाय दमासि जानाय आरोना थारमाने रायजो जमा जानाय आरोना गामियाव थारमाने भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना देखायलांबाय थागोन आरोना दिनै दमासिनि अमा गोदान आरोना जानाय नायलांबाय थाबाय जाबायना माने दमासिनि आरोना हेपि दमासि आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गोदागासिनो दं आरोना अमाफोरखौ आरो नै हेपि दमासि ओमफ्राय जोंहानिलै नाङा हिरिम्बापुर लोगोफोरा मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय ना भिडिअ एसेनोसै गोजोनथोंसै